आथिखालाव बे बुहुमाव 800 कौटिनिबो बांसिन सुबुंफोर दङ आरो बे 800 कौटि सुबुंफोरनि गेजेराव फ्राय 300सो धोरोमफोर दङ। बेफोरनि गेजेराव मोनजि धोरोमफोरनि अनगायै गुबुन धोरोमफोरनि गोहोमा बुहुमाव मुंदांखा जानो हायाखै। नाथाय नोंथांमोना मोनथिगौना बे गासैबो धोरोमफोरनि गेजेराव सुबुं अनजिमा महरै बबे धोरोमा बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन धोरोम? एबा जुदि नोंथांनाव बेबायदि सोंनाया जायो नामा, आथिखालाव बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन धोरोमा बबे? अब्ला दिनैनि बे भिडिअखौ नायनायनि उनाव नोंथाङा बुजिनो हागोन दि मोनजि बयनिख्रुइबो देरसिन धोरोमा बबे आरो बेफोरो माबोरै जागायजेन्दोंमोन। लोगोसे नोंथाङा बेखौ मोन्थिनो हागोन दि नोंथांनि धोरोमा बे फारिलाइनि बेसेबां सिरियाव दङ। बेनिखायनो फैदो दिनैनि भिडिअखौ जागायजेन्नोसै। गिबि 10थि फारियाव दङ जैन धोरोम। जैन धोरोमा मुलुगनि बयनिख्रुइबो गोजामसिन धोरोमफोरनि गेजेराव मोनसे। बेखौ गासै 24 तीर्थंकरफोरनि गेजेरजों फोसावनाय जादोंमोन। बेफोर तीर्थंकरफोरनि गेजेराव गिबिसिना ऋषभनाथमोन, जायखौ रोजा रोजा बोसोर सिगां बे बुहुमाव जोनोम जादोंमोन होनना जैन धोरोम सिबियारिफोरा फोथायो। जोबथा तीर्थंकरा जादों महावीर जैन, जायनि जोनोमा ख्रीष्ट गिबि 6थि जौथायावनो जादोंमोन। जैन धोरोमा मोनथाम गाहाय बोसोन खान्थियाव बिथा खालामजानाय: थार फोथायनाय, थार गियान आरो थार आखु। आथिखालाव मुलुगाव 40 लाखसो जैन धोरोम सिबियारिफोर दङ, जायनि गेजेराव फ्राय 12 लाख सिबियारिफोरा भारत हादरावनो थायो। बेनि अनगायैबो जैन हारिया सा आमेरिका आरो कानाडायावबो दङ। अनजिमायाव फिसा जानानैबो बे धोरोमा जोबोद गोहोम गोनां। 9थि फारियाव दङ शिन्ट' धोरोम। शिन्ट' धोरोमा जापाननि बयनिख्रुइबो गोजामसिन धोरोम। फोथायनाय जायोदि बेयो ख्रीष्ट गिबि 660 बोसोर सिगांनो जोनोम जादोंमोन। शिन्ट' धोरोमनि सिबियारिफोरा फोथायोदि बिसोरहा इसोर गैया, धोरोम बिजाब गैया आरो उननि जोनोम जाफिननाय जिउ फारिबो गैया। नाथाय बिसोरो माखासे इसोरारि गोहोफोरखौ फोथायो, जायखौ खामि बुंनाय जायो। सोमोनांथाव बाथ्राया बेनोदि जापाननि 80% सुबुंफोरा शिन्ट' धोरोमखौ फालियो। जापानाव 81,000सो शिन्ट' थानसालिफोर दङ। मुलुगनि गासैबो धोरोमनि सुबुंफोरा बे थानसालिफोराव थांनानै नायहैनो हायो। बेनिखायनो शिन्ट' धोरोमनि सुबुंफोरनि अनगायैबो गुबुन धोरोमनि सुबुंफोराबो बेवहाय गोबां अनजिमायाव दावबायनो फैयो। आथिखालाव शिन्ट' धोरोमाव फ्राय 40 लाखसो सिबियारिफोर दङ, जायनि गेजेराव 33 लाखसोआनो जापान हादराव थायो। 8थि फारियाव दं बाहाइ धोरोम। 19 जौथायाव मिर्जा हुसैन बाहाउल्लाया इरानाव बाहाइ धोरोमखौ फोसावनो जागायजेन्दोंमोन आरो बै समनिफ्रायनो बे धोरोमा गोख्रैयै गोसारनो हमो। बाहाउल्लानि जोनोमा 1816 मायथाइयाव तेहराननि मोनसे दोहोनि नखराव जादोंमोन। 1892 मायथाइयाव बिथाङा रुंसारि जायो। बाहाइ धोरोमनि गाहाय गोथार बिजाबा जाबाय किताब उल आकदास। बे धोरोमा सासेल' इसोरखौ फोथायग्रा धोरोम। माखासे सुबुंफोरा बेखौ मोनसे धोरोम महरै नङा, नाथाय मोनसे जुनिया फोथायनाय खान्थि महरैसो मानियो। आथिखालाव बे धोरोमनि सिबियारिफ्रा फ्राय 40 लाखसो जागोन, जाय फ्राय मोनफ्रोमबो हादोरावनो गोसारनानै दङ। बाहाइ धोरोम सिबियारिफोरा गावजों गावनि सोमोन्दो आरो बिदा-फंबायनि सोमोन्दोखौ बांसिन बेसेन होयो। 7थि फारियाव दङ इहुदि धोरोम। इहुदि धोरोमा दिनैनिफ्राय फ्राय 3000 बोसोर सिगां जोनोम जादोंमोन आरो बेयो बयनिख्रुइबो गोजामसिन आब्राहामिक धोरोम। बेनि गाहाय धोरोम बिजाबा जादों हिब्रु बाइबेल एबा तानख'। आथिखालाव इहुदि धोरोमाव फ्राय 1,50 लाख सिबियारिफोर दङ। बेनि गेजेराव 43 जौखोन्दोआ इजराइल हादोराव थायो आरो 43 जौखोन्दोआ आमेरिका आरो कानाडायाव थायो। आद्रा थानाय 14 जौखोन्दोआ मुलुगनि गुबुन गुबुन बाहागोआव गोसारनानै दङ। 6थि फारियाव दङ सिख धोरोम। मुलुगनि 10थि बयनिख्रुइबो देरसिन धोरोमफोरनि गेजेराव सिख धोरोमा 6थि मासियाव दङ। बे धोरोमा 1500 ख्रीष्टाब्द खाथि-खालायाव गुरु नानकनि आखायाव जोनोम जादोंमोन। बिथाङा सिख धोरोमनि गिबिसिन गुरुमोन, बबेखानि बेनि 10थि आरो जोबथा गुरुआ गुरु गोबिन्द सिंहमोन। सिख धोरोमनि सिबियारिफोरा फोथायो दि बुहुमनि मोनबो धोरोमा गाज्रि नङा आरो मोनबो धोरोमा गोरोन्थि नङा, मात्र मानसिखौल' अननो रोंनांगोन। आथिखालाव सिख धोरोमाव फ्राय 2,50 लाखसो सिबियारिफोर दङ, जायनि गेजेराव बांसिनानो भारत हादरनि पान्जाब रायजोआव थायो। पान्जाबनि अमृतसराव थानाय गल्डेन टेम्पलआ गासै मुलुगावनो मुंदांखा। सिखफोरा सरासनस्रायै गावसोरनि खानायखौ सिना आरो बिसोरो जेब्लाबो गावखौ रैखाथि होनो थाखाय गावजों लोगोसे गुसुं थुंग्रि लाखियो। 5थि फारियाव दं हान धोरोम एबा चीन हादोरनि दोरोङारि फोथायनाय। चीन हादोरनि बयनिख्रुइबो देरसिन धोरोमा जादों हान धोरोम। चीन हादोरनि बांसिन सुबुंफोरा हान धोरोम सिबियारि। आथिखालाव बे धोरोमनि सिबियारिफ्रा फ्राय 40 कौटि, जायनि गेजेराव बांसिन सिबियारिफोरानो चीन हादोराव थायो। हान धोरोमनि सुबुंफोरा गोबां मोदायफोर आरो गोहोफोरखौ फोथायो आरो सिबियो।
हान सुबुंफोरा चीन साम्रायजोनि समाव गोबाव समसिम सासन खालामनाय मोनसे गोख्रों समाज। उनाव साम्रायजोखौ मोनथाम बाहागोआव बोखावनाय जादोंमोन। दिनैसिमबो चीन हादोरनि बांसिन सुबुंफोरा गावसोरखौ हान हारि बुङो आरो बिसोरनि हांखोखौ हान हांखो बुंनाय जायो। ब्रैथि फारियाव दङ बुद्ध धोरोम। बुद्ध धोरोमा बुहुमनि ब्रैथि बयनिख्रुइबो देरसिन धोरोम। बे धोरोमखौ गौतम बुद्धखौ बिथा खालामनानै दानाय जादोंमोन। फोथायनाय जायोदि गौतम बुद्धनि जोनोमा 6थि जौथाइ ख्रीष्ट गिबियाव जादोंमोन। बुद्ध धोरोमनि गाहाय धोरोम बिजाबा जादों त्रिपिटक। बुहुमनि मादाव चीन हादोरावनो बुद्ध धोरोमनि सिबियारिफोरनि अनजिमाया बयनिख्रुइबो बांसिन। बेनि अनगायैबो बुद्ध धोरोमनि सुबुंफोरा थाईलैंड, जापान, म्यानमार, श्रीलंका, नेपाल आरो भुटानजों लोगोसे गोबां हादोरफोरावबो थायो। आथिखालाव मुलुगाव फ्राय 47 कौटिनिबो बांसिन बुद्ध सिबियारिफोर दङ। बे धोरोमखौ गुबैयै मोननै दालायाव बोखावनाय जादों, हिनजान आरो महाजान। थामथि फारियाव दं हिन्दु धोरोम। हिन्दु धोरोमा मुलुगनि थामथि बयनिख्रुइबो देरसिन धोरोम। बेयो मोनसे जोबोद गोजाम गोदो गोदायनि धोरोम। आथिखालाव हिन्दु धोरोम सिबियारिफोरनि अनजिमाया फ्राय 120 कौटि, जायनि गेजेराव बांसिनानो भारत हादरावनो थायो। बिजिरसंनाया दिन्थिदों दि हिन्दु धोरोमनि जोनोमा बुहुमनि बयनिख्रुइबो गोजामसिन। फोथायनाय जायोदि हिन्दु धोरोमा दिनैनिफ्राय 5000 बोसोर सिगां जागायजेनदोंमोन। हिन्दु धोरोमनि सिबियारिफोरा गोबां इसोरफोरखौ फोथायो। बेखौ मानिनाय जायोदि हिन्दु धोरोमाव गासै मोन 33 बाहागोनि मोदाय मोदायजोफोर दङ। हिन्दुफोरनि गाहाय धोरोम बिजाबफोरा जादों गीता, बेद, पुराण आरो उपनिषदफोर। हिन्दुफोरनि सिबिग्रा थावनिखौ थानसालि एबा मन्दिर बुंनाय जायो। नैथि फारियाव दङ इस्लाम धोरोम। सुबुं अनजिमा महरै आथिखालाव इस्लाम धोरोमा बुहुमनि नैथि बयनिख्रुइबो देरसिन धोरोम। बेनि उनसंगिरिफोरनि अनजिमाया फ्राय 200 कौटिसो जागोन। बयनिख्रुइबो बांसिन मुसलमानफोरा इन्ड'नेसियायाव थायो, जेराव 23 कौटिनिबो बांसिन इस्लाम धोरोम सिबियारिफोर दङ। इस्लाम धोरोमनि सिबिग्रा थावनिखौ मस्जिद बुंनाय जायो आरो बिसोरनि गोथार थानसालिया काबा शरीफ, जाय सौदी आरबनि मक्का नोगोराव दङ। कुरानआ इस्लामनि गाहाय धोरोम बिजाब। इस्लाम धोरोमा आथिखालाव बयनिख्रुइबो गोख्रैसिन हाराव बांनो हमनाय मोनसे धोरोम। बेखौ साननाय जादोंदि फैगौ 50 बोसोरनिफ्राय 60 बोसोरनि उनाव मुसलमानफोरनि सुबुं अनजिमाया गोबां हाराव बांनो हमगोन आरो ईसाई धोरोमखौ गाख्लायनानै मुलुगनि देरसिन धोरोम जाहैनो हागोन। इस्लामखौ गाहायै मोननै बाहागोआव बोखावनाय जादों, सुन्नी आरो शिया। आथिखालाव मुलुगाव 90% सुन्नी आरो 10% शियाफोर दङ। मुसलमानफोरा सासेल' आल्लाहखौ फोथायो आरो बिसोरो फोथायो दि हजरत मुहम्मदआ आल्लाहनि खौरां दैथायगिरि। आथिखालाव जोंनि भारत हादरावबो फ्राय 20 कौटिसो मुसलमान सुबुंफोर दङ। दासान्दि सुबुं अनजिमा महरै बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन धोरोमा जादों ख्रिस्टियान धोरोम एबा ईसाई धोरोम। ख्रिस्टियान धोरोमा आथिखालाव मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन धोरोम। बेयो मोनसे आब्राहामिक धोरोम आरो बेनि गुदिया जादों जिसु ख्रीष्टनि जोनोम आरो फोरोंथायनि सायाव बिथा खालामजानाय। ख्रिस्टियानफोरा फोथायो दि जिसु ख्रीष्टआ इसोरनि फिसाज्ला आरो सुबुं माहारिनि लामा दिन्थिगिरि। आथिखालाव ख्रिस्टियान धोरोम सिबियारिफोरनि सुबुं अनजिमाया फ्राय 240 कौटिसो जागोन। बांसिन ख्रिस्टियान धोरोमारिफोरा आमेरिका आरो ब्राजिलावनो थायो। ख्रिस्टियान धोरोम सिबिग्रा थावनिखौ चार्च एबा गिर्जा बुंनाय जायो। ख्रिस्टियान धोरोमनि बयनिख्रुइबो देरसिन दालाया जादों रमान केथ'लिक धोरोम, जायहा 140 कौटि सिबियारिफोर दङ। 2050 मायथाइसिमाव ख्रिस्टियान आरो मुसलमानफोरनि सुबुं अनजिमाया फ्राय समान जाहैगोन। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि भिडिअ'खौ नायनानै माबा मोनसे गोदान गियान सोलोंनो हादोंब्ला दिनैनि भिडिअ'खौ लाइक, कमेन्ट्स आरो शेयार खालामनानै होदो। लोगोसे जोंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे जों गोदान भिडिअ' हगारोब्ला नोंथांमोना गिबियावनो नुनो हायो।